खुलुमबाय, स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी। सिखनाझार बाथौ आश्रम फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। 2025 मायथाइनि HSLC आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसालिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों सिखनाझार बाथौ आश्रम फरायसालिया। क'क्राझार जिल्ला बिसमुरि 31 नं राजा लामानि साखाथियाव थानाय सिखनाझार बाथौ आश्रम फरायसालिया HSLC आनजादाव उथ्रिसार जानो हानाय एबा HS first इयारनि थाखाय मुं थिसननायखौ लाखिनाया सोलिगासिनो दं। बे सिखनाझार बाथौ आश्रम फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय आर्ट्स आरो साइन्स मोननैनिबो सुबिदा खालामनाय जादों। बेनिखायनो जाय जाय फरायसाफोरा HSLC आनजादाव उथ्रिसार जानो हादों एबा HS first इयारनि थाखाय मुं थिसननो सानदों, बिथांमोना बे सिखनाझार बाथौ आश्रम फरायसालियाव मुं थिसनहैनो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिना लानो 9678237717637974503 नैबे जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन। गिबियाव बड'लेण्ड बुब्लि आरो राइजिं बड'लेण्डनि निउस नायगिरि साफ्रोमनिसिमबो जोंनि सिखनाझार बाथौ आश्रम फरायसालिनि आं गोरायुं जानानै साफ्रोमनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ जासिग्रोनाय थाबाय। बे खौरांनि गेजेरजों जोंनि सिखनाझार बाथौ आश्रम फरायसालिया दिनै मोनसे जोबोद गोजोनथाव जोङो बयनिसिमबो खौरां फोसावनो नागिरदों। बेनो जाहैबाय, बे बोसोराव, बे सोलिफु बोसोराव जोंनि सिखनाझार बाथौ आश्रम फरायसालिया बयनिबो सुजुग आरो सुबिदाखौ नायनानै जोंनि बे फरायसालिया हायार सेकेन्डारि जोङो गायसनबाय आरो बे हायार सेकेन्डारियावहाय आर्ट्स आरो साइन्स मोननैबो स्ट्रिमखौ जोङो बयनिबो सुबिदानि थाखाय थि खालामनाय जादों। दा जोंहा बे फरायसालियावहाय आर्ट्स आरो साइन्स स्ट्रिमखौहाय मोजाङै सामलायलांनो थाखाय जोंहा साफा साफा राफोद एक्सपिरियेन्स गोनां फोरोंगिरिफोर जोंहा थि खालामनानै लाखाबाय। बेखायनो जाय जाय गोसो गुदुं फरायसाफोर, जाय बे बोसोरावहाय मेट्रिक फरिखा पास जानानै ओंखारलांदों बा पास जालांदों, दा बैफोरबायदि फरायसाफोरा, जाय जाय बिथांमोना थाखा फैसानि एसे उसुबिदा जादों, जाय बिथांमोना प्राइभेट स्कुलाव फरायनो सानदों नाथाय रां रुफानि एसे प्रब्लेमफोर जादोंब्ला, जाहाथे जोंनि नैबे सिखनाझार बाथौ आश्रम फरायसालियाव थाबैनो कन्टेक्ट खालामनानै बा सुलाद लानानै मुं थिसनफैनो हायो आरो मुं थिसनफैयो, आं बेखौ गुरैयै खावलायदों। मानोना बयनिबो सुबिदाखौ नायनानै जोंनि सिखनाझार बाथौ आश्रम फरायसालिया माने एडमिसन फिसखौबो इसिबां गोबां खालामनाय जायाखै, 5000 रांजोंनो थि खालामनाय जादों। आरो लोगोसेयै आर्ट्स स्ट्रिमावहाय जोङो दानारि मासुल हिसाबै 1000 रांल' थि खालामनाय जादों आरो साइन्स स्ट्रिमावहाय 1300 रांजोंनो जोङो दानारि मासुलखौ लानानै गोग्गो सोलोंथाइ होगोन होननानै बा होनो होननानै जोङो थिरांथा लानाय जादों। दा बेखायनो आं गुरै खेबसे खावलायबावदों, बे बिसमुरि हालामनिल' नङा, जिखुनु जाया गासैबो हालामनियानो जायनाखि जोंनि सिखनाझार बाथौ आश्रम फरायसालियाव गोग्गो सोलोंथाइ लानो गोसो जादों, दा बिथांमोनाहाय अनलाइन एप्लाइबो खालामनो हागोन। मानोना जोंहा अनलाइन कर्डखौबो जोङो होनानै होखागोन। मानोना जोंहा बे बोसोरावहाय जेरैखि जाया मानो जोंनि सिखनाझार बाथौ आश्रम फरायसालियाव गोग्गो सोलोंथाइ होनो थाखाय जोङो साखाफारा जाबाय। बे खौरांनि गेजेरजों जोंनि सिखनाझार बाथौ आश्रम फरायसालिनिफ्राय आरो जोङो मोनसे गोजोनथाव खौरांखौ जोङो फोसावबावनो सानदों। मानोना जोंनि बे फरायसालिनिफ्राय दाखालिसो ओरैबायदि मोजां फरायसाफ्रा पास जालांनो हादों। जों गासै सा 20 फरायसाफोरनि गेजेराव सा 10खौ जोङो फार्स्ट डिभिसन हिसाबै जों टारगेट खालामदोंमोनबाबो सा 8खौ जों मोननो हादों आरो माखासे आद्रा फरायसाफोराहाय सेकेन्ड डिभिसननि पास जाजोबदों। अब्लाबो बिसिनि सेकेन्ड डिभिसनबाबो साफ्रोमबो फरायसानि जौखोन्दोआ 51 जौखोन्दोनि गाहायाव गैया। जोंहा बेवहाय एसे गोजोननाय थादों। दा बेखौ नोजोर बोनानै जोङो देग्लाय बे बोसोरनिफ्राय जाहाथे जोंनि फरायसाजों लोगोसे गुबुननि बे बिसमुरि हालाम आरो लोगोसे गुबुन हालामनिबो फरायसाफ्रा जाहाथे बिनिख्रुइ साबसिन आरो गोग्गो सोलोंथाइखौ लानो हायो जोंनि सिखनाझार बाथौ आश्रम फरायसालियाव, बेखौ नोजोर बोनानै जोङो बे साइन्स आरो आर्ट्स स्ट्रिमखौ हायार सेकेन्डारि महरै जोंनि फरायसालियाव जों थि खालामदों। दा साइन्स स्ट्रिमावहाय नांगौखिनि साबजेक्टखौ जों थि खालामजोबखादों। जों फिजिक्स, केमिस्ट्रि, इंलिस, मेथ्सआथ' थाखाबाय, बाय'ल'जि बेफोर गासिबो रेडि जाजोब्बाय। आरो लोगोसे आर्ट्स स्ट्रिमावहाय जेसेबांनाखि साबजेक्टफोर नोंसोर लुबैदों बा फरायसाफ्रा लुबैगोन, बे साबजेक्टआ गासिबो दंजोबो। बेखौ बे खौरांनि गेजेरजों जों दिनै फोसावनाय जाबाय।